हेल' सनाफोर नोंथांमोन गासिखौबो आंनि भिडिअ'आवहाय बरायहरनाय थाबाय लोगोफोर दिनैहाय जों बेरायनो थांनो नागिरदों आरोना माबा भैरबकुन्द'आव थांनो नागिरदों दिनै बोथोरा ओरैबायदि मोजांखाय सानैजों एकदमबारे प्लेनिं खालामब्रबबाय एकदमबारे दसे बेरायना फैनि होननानै ओमफ्राय जोंनिफ्राय बारा गोजान जाखाया नालाय ओंखायनो जों सानैजों ओंखारबोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै दिनैनि भिडिअ'खौ लानाय जाबाय दै लोगोफोर आंनि भिडिअ'खौ नायनो इन्टारेस्टेड बा थुबाय थादो ज'नो भैरबकुन्द' बेरायना फैनोसै लोगोफोर जों बेरायनो थांबाबो अब्बा थांबाबो माने जोंनि दुकाना बन्द थाया आरोना लोगोफोर मानो होनोबा जोंनि भागिना थायो जों मालाबा गैयाबाथाय भागिनखौनो गारबोयो आरोना इनिफ्राय नोंथांमोना उन्दै होनना रोङा साननाङा आरोना बिराद मोजां रोंबाय ओमफ्राय माबाफोर दाउट जायोबाथाय बियो जोंनाव कल खालामनानैबो सोंहरो ओमफ्राय मानसिया गारि गाखोनो हाया नालाय बेखौ जेरावबो लांफानायानो जाया आरो मा बुंनो आरो मानसिया ससे गाखोबानो गोबायो उपाय गैया लोगोफोर उदालगुरियाव ट्रेन मोनफैलायबाय ड्राइभारा सेन्स सालायबाय नोंथाङा मायबा बुंगोन जेबो बुंथ' आं दा नोंहा बुङा ओमफ्राय आंखौसो कमेन्टआव होनहरो मानो बुङा नोङो होनना खाथियाव हिनजावसा मानसि थाबा माबा बुंनो हायो नामा सिरि थानायनो मोजां मिथिबाय सोर हिनजावसा ह अबे हिनजावसा बेयाव दा गासिबो ट्रेन माबायाव नेनानै दङ नालाय दा हिनजावसा बेलेग नुबागोन ओंखायनो सोंदों आरो सोर हिनजावसा होनना जेबो हिनजावसा दं बैथिंजायबो हिनजावसा दं सिगांफोरावबो दङ होमबा नोंनि सिख्ला गिदिर नुबा नायो ऐसा बात है अभी पता चला जिंदगी बेदर्द है अगर तुम साथ हो अगर तुम साथ हो gila मोनफैबाय भैरबकुन्द'आव ओरैबायदि मोजां जादों बोथोरा बुंनाङा थान्दा मा होनदों होनबावलाय गुमै नोंहा बोरै मोनदों भैरबकुन्द'आव फैनानै फार्स्ट टाइम फैनानै गोसोखौ गोजोननाय मोनदों ना मोनाखै जिउआव बेसेबां गोलाव दलं नुफेरदों आं दिनैसो फार्स्ट टाइम वाव आरो बैदि हाजो गाख्लानाय बेखौबो नुवाखैमोन आं नुफेराखैमोन ना आरो बैबायदि हाजो फिसाबो नुहराखैमोन आं बेबायदि हाजो फिसा नुफेराखैमोन आं नाय लोगोफोर जोङो दा माने थांथ'वाखै आरो ना दायो थांसै दसे थानानै बै दलंखौ नायफैग्रोदों आरो बिराद मोजांलै दिनै बोथोरा बिराद मानसिफोर दङ ओइथिंजाय नायदो लोगोफोर जोंहा रिल्स बानायबावबायसो ओमफ्राय एक्टरखौ जा जबरदस्ति लिंनांगौ आरोना बुंनोनो नांखाया हायाव दोनलायलायनानै केमेराखौ रिल्स मोनसे बानायबावबायसो लोगोफोर फैबाय जोंबो जि मानसि बुरजा खावसेखिथ' जिरायनानै थांसै ना जोंहाबो एसे फैनाय जिरायनोसै दैसो गानो लुगैदोंमोन आंखो दै गाला माने दै गाला मानसि बिराद बुरजा दोङो ओमफ्राय हौवासाफोरा दुगैसोदो आरो माने पार्टि जानो फैनायफोरा नैखौ लाबायनाय जानो हुवानि फेभरेट जा बेखौ मा होनो नोंसिनिया हांसो गारमा कालफोर होनो जोंनिया थैजानो जग्रा नै जि मोजां जादों हाजोआ माय गड फार्स्ट टाइम नुदों फार्स्ट टाइम नायलाय जि हिटलै आयै दसे जिरायनो नायाव कालभार जानि कालभार मैदेर पार्कनो आयौ इमान मेरला जागा दङ ओमफ्राय जोंहा जागाखौ नागिरना मोनाखै लोगोफोर खानैबो गारियावनो गिदिंगासिनो ओमफ्राय आंहा रायजा होलांगासिनोबो
माने जागाखौनो फसायाखै नालाय इयावबो जिराया ओइजा थुबाव बिथिंजाय थुबाव होनबाय थानायनि रायजागासिनो आरोना लोगोफोर उपाय गैया पसन्द जानाय जायगायावसो जिरायनानै आराम नाङोना बेखायनो आरो थांबाय थानोसै आरोना दसे भैरबकुन्दनि एकदमबारे हावा लानानै थांसै बार दसे जिरायबाय लोगोफोर ओमफ्राय बेहा सिनायनाय गावनि एकदमबारे लोगोफोर लोगो मोननानै ओरैनो माथो होनो थांबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय जोङो माथो होखांना बे दसेनो रायलायनानै फैफिनबाय आरोना माने थाबनो थांफिननांगौ नालाय जोंना दुखानबो दङ दायो थांसै लोगोफोर जोङो दसे जिरायबाय ओमफ्राय गोसोआव सानदोंमोन मोजाङै भिडिअ लागोन रिल्स बनायगोन होननानै मानसिफोरखौ नुनानै लाजिनानै गैया रिल्सबो गैया फट'बो गैया ओरैनो फैबाय अमा सावनाय जानो लुगैदोंमोन बेखौबो मोनजादिया अमाखौनो बेयाव मोनासै आरोना जों माने बे बिराद मोजां बानायो अबेयाव बै आगोलाव एसे आगोल जागोन ना जाजायो गाइखेर गोखै दानो स्लिंबाय जाजागोन दा नै लोगोफोर ओंखारबाय जों दायो पिकनिक स्पटनिफ्राय वेलकाम टु बैरबकुन्दा नै लोगोफोर मा होनो बैरबकुन्दनि गाइखेर दाखानो आरोना बियो होनबाय थायो बिराद तारिफ खालामबाय थायो बिराद गोथाव जायो होननानै जाना नायनो खस्सानो बिराद गोथाव मार खनसेनो जाजोबखानो लुगैलायदो मानिनांगोन ओरैबाबो गाइखेर दाखाखौ आं बिराद गोथाव मोनखायो लोगोफोर सोर गाइखेर दाखा गोथाव मोनो आंनो कमेन्टआव खिन्थाहर दे बिराद मोजां मोनो